लोगोफोर सरि दे आं नोंथांमोनखौ आंनि हाबायाव माने लिंहरनो हादिया आरो ना लोगोफोर एकदम सादेन एकदम हाबा जानो गोनां जाबाय आंहा उफाय गैला लोगोफोर नाथाय रिसेपसनाव नोंथांमोनखौ इनभाइट खालामगोन आङो नोंथांमोना गासिबो फैबानो जाबाय लोगोफोर नै रेडि जाबाय जोंहा हाबानि सुट लानो दाब्लि मामि दङ ओरैबायदि रायगोन आंखौ दिनै माने हाबा खालामना लाबोनायनि थाखाय माने मा बुंनो गोसोथोनायनि बिमाया माने गुबुन हौवानो हरनो नागिरदों ओंखायनो जोंना हाबाया एकदम थाब जाबाय आरो लोगोफोर खैना गोदाना नैबे लोगोफोर नै बिमाया नैया बिखुनजोआ नायदो बिखुनजोआ बिराद रागा जोंदों हनै हाबा जानायनि बे खैनाया नै खैना गोदान मालाय सिन्दुराबो जा गोलाव जोंनि बर' हिन्जाव गोदानसो होनना बुङो हिन्जाव गोदान दे होमबालाय हिन्जाव गोदाना जा लाजिखायो लाजिगुसु माने ओरैनो लाजिफ्लायो आरो ने उनाव ओमफ्राय देन्जारसो नामा लाजिगायो उनाव दे थ'दो लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो आंखौ सोंहरगासिनो दा हाबा जाबाय नामा होननानै आं इन्स्टा फेसबुक इउटुबाव फट' होदोंमोन नालाय नैबे फट'खौ थ' बेखौनो गोबाङानो आंखौ हाबा जादों सानदों कंग्रेचुलेसन्स हरदों माने थाब हाबा जाखो बिदिबो हरदों केरियाराव फकास खालाम बिदि होननानै माने दाबो आंखौ मेसेज हरगासिनो आरो न' थ' आं हाबा जायाखै लोगोफोर बे आंनि शुटिंनि फट'सोमोन जोंनि आपकामिं एपिसडनि अलरेडि आउट जाखाबाय बियो स' बियो फट'शुट मोनसे आरो न' लोगोफोर शुटिंनि थ' नोंथांमोना दा आंखौ साननांला हाबा जादों होननानै आं माने क्लियार खोन्थानायबो जायाखैमोन नालाय शुटिंआव बेस्थ'मोन थ' लोगोफोर बेयो शुटिंसोमोन दे नोंथांमोना दा आंखौ सानबाय थानांला आरो न' हाबा जादों होननानै हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय मैया शुटिं खालामनो थांलायनोसै लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम Ini lupu. इथिं नाय दे लेपे इथिं नायग्रो फार्स्टआव इथिं नायग्रो Inti naik re, tablinti. Pihak apa kau nggak? Maaf lama kau yang larang nengok. Mici bayi nusra. Inti yang lain. Deh, sandung nang next tuh. kau nak berapa? मोनथिखादोंमोन आं नोंखौ गनायनाय लानाय नंखाया होननानै ओंखायनो नोंखौ खोन्थायाखै आङो नोंखौ खोन्थायाबासिनो ओंखायनो हाबा खालामदों आङो नाफिखौ नाथाय माबे मोनसे खोथा गोसोआव लाखि नों जेरै जिद्दि आंबो बिदिनो जिद्दि नाबायो बुंबानो जाबाय Bambula, neng ang kono singo sila nama, ating dos sebang ha, sebab gonay jeebal lebag ya neng ang yasmin sakabay. Oh, kong karun deh. नुदों नामा मिना फेरा गोसोना थांबाय नोंनि थाखायनो जाजोब्बाय बेफोर गासिबो नाथाय मामि मोनसे खोथा गोसोआव लाखि नाफेया दिनैनिफ्राय आंनि हिन्जाव नों बेखौ जेबो दुखु होनो हानाय नंला रायनोबो हानाय नंला मिथिबाय नाफे नाफे आंबो गाबदों लोगोफोर दाब्लिया नैया फिसाज्लाया हाबा खालामना लाबबायना बिमाखौ खोन्थायाबासिनो ओंखायनो बिराद गाबबाय दाब्लिया हनै बिराद दुखु मोनबाय नो बाम्बुलाया खोन्थायाबासिनो हाबा खालामदोंमोन ना बिराद गाबबाय एक्टिंआव ओमफ्राय नैया बिसिनि आयं बुरियासो जा गाबबाय हनै दुखु मोनदोंनो गाबनायखाय गाबलायगो Kamani mau yang mami acting, kau kena nggak? खामानि मावै Kamani mau yang mau, kau kena lagi ya? खामानि मावनानै आथिं आखाइसो दैयाव सुबें हायसन खामानि मावनानै Kamani mau nani acting aja sebang ha deh muzeng na. Kamani mau nani acting aja sebang ha deh muzeng na. Mabai di nabai thade. गावखौ बुङो खामानि मावनाङा होननानै हायाबा Ready? Baba होननानै Baba Bambula होननानै ओइ माबा दरजाखौ इथिं नारथिथां दरजाखौ इ नारनांगोन ना लासै लासै बाबा दरजा खुलि होननानै आं ओंखाम उखैदों होननानै बाबा बाम्बुला दरजा खेव
नोंसोर आंखौ मानो बिदि खालामदो होननानै गावसोरो आं नोंसोरखौ गनायना लागोन दे फिसाफोर आंखौ निमाहा होदो ना गावसोरो आसोल फैया दुखुनि एकदम आंखौ बिदि खालामनाङा आंना रावबो गैया नोंसोर अनाबा आंखौ सोर अननो बाबा बाम्बुला नों आंखौ मानो बिदि खालामखो मा होनो नोंसोर नोंसोर अनाबा सोर अननो ready action Baba Bambula Baba Baba Bambula Baba Bambula Baba Bambula Dorja kya ho kamu isme aku nahi masih ko dene surko oh action kamu tasih orang aku biji tak kalah besar नों नाफेखौ फैनाय लोगो लोगोनो रायदों इनसाल्ट खालामदों नोङो नाफेखौ बाला बाला Bambula Bambula aku kamu tasih orang ओंखाम गैया ओंखाम होनाय जानाय नङा नोंनो Tauhidनिफ्राय kamu saya न'आव थाया जानो खमाया न'आव थाया गिदिंबाय थायो सैमा बायदि सुन सुननो aku biji tabu dengan नाफेया निमाहा होबासो ओंखाम मोनजागोन नोङो Angkat dong. Raka zombie dan zombie. हुइ बिखौ साला फुटार बिखौ Aida aku biji tak kalah पार्टि बरि गैया जोंखौ गोदोबो रायोमोन जोंखौ नेहा जोंना मेकआप आर्टिस्टआ मेकआप रिमुभ खालामगासिनो दाब्लिनिखौ सोरबा नांगौबा खोन्थाहर कन्टेक्ट खालाम खम दामावनो होखायो बियो नङाबा मालाय ड्रेसआबो ब्लेकसो हाबा जाबावनायसो मालाय ने मेरिटसो दे लोगोफोर खोमा गाटाखौ नायदो मोनब्रै आरो बावबाव थुफ्लुंबावगोन दानाबा मोनसिला खोमा गंसे थुफ्लुंजोबगोनदां दाब्लिनि बालायना होनांगौमोन Dablinaबो मोनसे दंखायो दा सायाव मोजां मोनदिया जादिनो दिदि ओइथां नोंलाय मा फिल्म आर्टिस्ट जाबायानो महारानिया इनि फिल्मनि प्रडिउसारानो मेकआप मेनखौ लाबोआ बिलाय मेकआप मेन दाम खमि मेकआप मेन लाबोयो नखय हिस्से बुगारलायनायनो हिस्ट्रियासो मोजां नेचारेल लोगोफोर माने पुरा अर्गेनिक आरो न बियो नेचारेल अर्गेनिक आर्टिफिशियल नङा केमिकेल गैयै आरो न बियो पियर कटन ना बेनियाव गुसुं गुसुंनि एसेल'नि Anh Hà mi thay chữ đỏ với như lòng không dài à là bị đập cái lại cho bye bye mami Bye bye chị à chị à bye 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 này đây đây nè bye bye लोगोफोर फाइनली जोंना शुटिं कमप्लिट जाबाय दा ओंखाम जानोसै नेहा मोनानोसैनो आरो लोगोफोर दाना माने थाब थाब मोनायो नालाय गोजां बोथोर जाबाय दा ओंखाम जानोसै बिनि उनाव थांसै गाबोनबो जोंना शुटिं दंबावो 94आ कमप्लिट जाबाय आरो एपिसोडा स' नोंथांमोना अननानै जोंनि भिडिअखौ लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो हाजासिम शेयार खालामदो लोगोफोर हाजासिम शेयार खालाम आरो जाय जाय गोदान आंनि चेनेलाव अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बाय बाय